गिलु बालु गारि नुफेरा खोनाफेरा भेनिटी भेन केराभान बावहायनो खिग्रा बावहायनो हासुग्रा बावहायनो जाग्रा लोंग्रा एपीबी हिसाबै बिजाथि होनो हायोमोन जों होआखै मानोना दिनै थांनाय 2025 नि बिटिसिनि बिसायख'थि बेयाव जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरा रिजाल्टखौ देखायबाय हाग्रामा महिलारि सारा एक्सएनडिपिनि जेंनाखौ मावनानैसो गारगोन UPPL पार्टिया एक्सएनडिपिफोरनि जेंनाखौ मावनो हायैनि थाखाय सारेन्डार जादों सासे गेदेरमाया मा फोरमायखो भिडिअनि फुटेजखौ खोनासंलांबा स्पष्ट बुजिगोन UPPL पार्टिनि गबिन्द बसुमतारिया एक्सएनडिपिफोरनि जेंनाखौ मावनो हायैनि थाखाय मिडियानि गेजेरजों सारेन्डार जादोंमोन हाग्रामा महिलारि सारा एक्सएनडिपिनि जेंनाखौ मावनानैसो गारगोन भिडिअनि फुटेजखौ खोनासंलांबा स्पष्ट बुजिगोन BPF नि गभर्नमेन्ट 6 आरो 7 मान्थनि जि गभर्नमेन्ट बेयाव जोङो उल्था रोखोमै जों नुदों बिटिसिनि चिफ BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला जोंनि समायसानि सायाव मिडिया नोंथांमोना सोंदों बिथाङा स्पष्ट बुंदों आं खालामगोन आं हागोन आं मावगोन होननानै आरो बिथाङा बुंनायल' नङा जोंनि मेगन सिगाङावनो NDPS नि जायफ्रा एनआइए नांनानै जोबथेसालियाव जोबजानानै दंमोन बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायखौ नुदों गिलु बालु गारि नुफेरा खोनाफेरा भेनिटी भेन केराभान बावहायनो खिग्रा बावहायनो हासुग्रा बावहायनो जाग्रा लोंग्रा उन्दुग्रा हेभि मेकआपबो खालामना होगोन दुगैनोबो हागोन गोलांनोबो हागोन गासिबो आरो बे गारिया सानसेयाव 30,000 होनांगौ जाहैदों बेखौ लानानै गिदिंगासिनो दङ भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जाय गेदेरमाया हाग्रामा महिलारि सारनि हिन्जावनि गारि गुरानि सायाव थाखा फैसानि सायाव मेगन सादों बे गेदेरमानि मुंखौ बुंलायाबाबो सिनायखाबाय जोंनि खोनानो मोननाय मथे सानसे समाव हाग्रामा महिलारि सारजों एखे लोगो थोरसि मोनसेयावनो ओंखाम जालायग्रा हाग्रामा महिलारि सारनि बुन्दुमोन होननानै जों खोनानो मोनदों नाथाय हाग्रामा महिलारि सारजों माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय होखारजादों जानो हागौ सानसे समाव बर' समाजनि गेजेराव सासे बर' लिडारनि आखायाव गारि गुराबो थानांगोन थाखा फैसाबो थानांगोन रायजो राजाफोरनि खैफोद आफोदाव हेफाजाब मदद खालामनो थाखाय माबा गारिखौबो मेगन सायो थाखा फैसाखौबो मेगन सायो समाजनि खामानि मावोबा थाखा फैसाबो थानांगोन गारि गुराबो थानांगोन आरो लोगोसे जाय गेदेरमाया हाग्रामा महिलारि सारनि हिन्जावनि सायाव गाज्रि नोजोर लादों बे गेदेरमाखौ जों मालाबा जोङो ट्रेक्टर ड्राइभारबो जालाबायनाय नुदोंमोन आरो मालाबा रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानो मोन्दों माबा निट दुलिनो माबा आन्दलनखारि टिमबो दालाबायनो नागिरो जाहैदों जों बेबायदि खोनायो बे गेदेरमाखौ नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे सानसे समाव BPF पार्टियावबो दंमोननो आरो कंग्रेसावबो दंमोननो आरो कंग्रेसनिफ्राय ट्रेक्टर ड्राइभारनिफ्राय मालाबा निट दुलिबो माथा मारिलाबाय जाहैदों मालाबा माबा आन्दलनखारि टिम दालाबायनो नागिरो जाहैदों भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां गिलु बालु गारि नुफेरा खोनाफेरा भेनिटी भेन केराभान बावहायनो खिग्रा बावहायनो हासुग्रा बावहायनो जाग्रा लोंग्रा उन्दुग्रा हेभि मेकआपबो खालामना होगोन दुगैनोबो हागोन गोलांनोबो हागोन गासिबो आरो बे गारिया सानसेयाव 30,000 होनांगौ जाहैदों बेखौ लानानै गिदिंगासिनो दङ जायगायावनो खिग्रा जानला मिला खिया बियो खिनाय हासुनाय साफा लांफिनजोबो मालाय आं दहाय मबाइलाव सेउलि मेडामनि बेंक एकाउन्टखौ नायबाय 35टा बेंक एकाउन्ट आयौ 1000 गैया मोनसेबो 1000 गैया साफा लाख कौटि जोब मा नांगौ सेउलि मेडामनो गासिखौ होजोबबाय हाग्रामा सारा गासिखौबो होजोबबाय दा थेवब्लाबो बिथांनो थोआ हाग्रामा सारा मा होनामोन ओइ স্যার আপনার বাইদুয়ে বলে ইলেকশন খেলিব টিকিট খুঁজে আছে আপনি কি করব থর জাম্বা খুঁজা তো সবে খুঁজিবা পাইব্রা না কিন্তু টিকিট দিয়া তাহে কথা তাহলে আপনি না দিব নাকি না দিম না মুই কোনবেসে না মেলা আবার होनदों তার মানে एक्चुअली हाग्रामा सारनि गोसो सिङाव टिकिट होनो गोसो गैया गाज्रिबो नुयोना बिटिआरनि 5 बोसोरनि सरकार बिथांमोना जोंहा गोसोआव दङ गबिन्द बसुमतारिया खुद गावनो सासे NDPमोन बिथाङा डिपुटि चिफमोन बिटिसिनि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जेब्ला मिडिया सोङो स्पेसियली रन्जन दैमारि सारनि बेलायाव बिथाङा बुङो जों हाया बे आइननिसो बाथ्रा बे कर्टआसो खालामगोन बेखौ बिदि बिथाङा सिदा बाथ्रा बुंगोन आरो नैबे BPFनि गभर्नमेन्ट 6 आरो 7 मान्थनि जि गभर्नमेन्ट बेयाव जोङो उल्था रोखोमै जों नुदों बिटिसिनि चिफ BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला जोंनि समायसानि सायाव मिडिया नोंथांमोना सोंदों बिथाङा स्पष्ट बुंदों आं खालामगोन आं हागोन आं मावगोन होननानै आरो बिथाङा बुंनायल' नङा जोंनि मेगन सिगाङावनो NDPS नि जायफ्रा एनआइए नांनानै जोबथेसालियाव जोबजानानै दंमोन बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायखौ नुदों थारैनो गोजोननाय मोनदों दिनै भेरगाव ब्लकआव
BPF नि कार रेलियाव जों बाहागो लाफैनानै जों थारैनो गोजोननाय मोनदों मानोना जोंबो BTC आव APB हिसाबै BPF नि जेसेबांखि बिजाथिफोर दङ जोङो 100% सापर्ट होनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबि बिनिफ्रायबो जोङो गुतै NDA नि जेसेबांखि बिजाथिफोर दङ गासैखौबो जोङो सहाय आरो मदद खालामनानै देरहासार खालामनो जों खामानि मावबाय थादों थ' बेबायदि थांखियैनो दिनै जोङो बे भेरगाव ब्लकआव मोनफैनानै बे कार रेलियाव बाहागो लानो मोननानै जों थारैनो गोजोननाय मोनदों आरो जों फोथायदों महेश्वर बर' सार बिथाङा नैबे 45 समस्तिनिफ्राय बिथाङा देरहालांगोन बेखौ जोङो दिनै जों रोखा जादों जेब्ला मानसिफ्रा जइन जानायखौ जों जेब्ला गोथौयै बिजिरनानै नायगोन जों मोनसे बाथ्राखौ जोङो रोखायै बुंनो हायो मानसिया माब्ला पार्टियाव जइन जायो जोंबो APB हिसाबै बिजाथि होनो हायोमोन जों होआखै मानोना दिनै थांनाय 2025 नि BTC नि बिसायख'थि बेयाव जोंनि BTC नि रायजो राजाफोरा रिजाल्टखौ देखायबाय जे जोङो पलिटिकेलि BPF जों इउनाइट जानानै जोंनि माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ जों मावफुंनि जोंनि गेजेराव गोजोननायखौ स्थायि भाबै लाबोनो जोंनि गेजेराव जिखिनि मावनो गोनां गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि बा बर' हारिनि गासैखौबो जों मावफुंनानै लानो बे थांखिजों रायजोफ्रा दिन्थिखाबाय थ' बिदिहाय दिनै जों आसा खालामबावदों जिखिनि मानसिफोर दङ आद्रा थाबावदों बिथांमोनाबो फैगोन आरो बे थांखियावनो जों बयबो ज' जागोन जों गोबांथार नुबाय आङो डाइरेक्टलि बे अनजिमाखौ बुंनो हानाय नङा 2000निबो बांसिन जइन जादों जों बेसेबांखिनि रिपर्टखौ जों मोनगासिनो दङ जों जोंनि सापर्टखौ जों एक्सटेन्ड खालामखांनायनि उनाव जोङो BPF नि गोबां दैदेनगिरिफोरजों जों जिरायदों बिथांमोनाबो मोनसे बाथ्राखौ बुंदों जोङो ज' ज'यैनो खामानि मावनि डेभेलपमेन्टनि बेलायावनो होन आरो दिनै जों सासे बारग' NDP हिसाबै बे बाथ्राखौ जों बुंनो हायो थांनाय UPPL नि जि 5 बोसोरनि गभर्नमेन्ट NDPहा मोनसे गोख्रों समायसा दङ जाय समायसाफोरखौ दिनै गोबां बर' रायजो राजाफ्रा बा बे जोंनि हालामनि रायजो राजाफ्रा बयबो मिथिनानै दङ आरो गोसो सिंनिफ्राय हास्थायदों बे समायसाया जोबनानै फैनांगौ होननानै थ' UPPL नि 5 बोसोर जि सरकार बिथांमोना जोंहा गोसोआव दङ गबिन्द बसुमतारिया खुद गावनो सासे NDPमोन बिथाङा डिपुटि चिफमोन BTC नि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जेब्ला मिडिया सोङो स्पेसियेलि रन्जन दैमारि सारनि बेलायाव बिथाङा बुङो जों हाया बे आइननिसो बाथ्रा बे कर्टआसो खालामगोन बेखौ बिदि बिथाङा सिदा बाथ्रा बुंगोन आरो नैबे BPF नि गभर्नमेन्ट 6 आरो 7 मान्थनि जि गभर्नमेन्ट बेयाव जोङो उल्था रोखोमै जों नुदों BTC नि चिफ BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला जोंनि समायसानि सायाव मिडिया नोंथांमोना सोंदों बिथाङा स्पष्ट बुंदों आं खालामगोन आं हागोन आं मावगोन होननानै आरो बिथाङा बुंनायल' नङा जोंनि मेगन सिगाङावनो NDPS नि जायफ्रा NIA नांनानै जोबथेसालियाव जोबजानानै दंमोन बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायखौ नुदों आरो सिंजों जोंनि CBI नि जिखिनि समायसाफोर दंबावो जोंनि बारग' NDP निफोर गासैखौबो समाधान खालामनायनि खोथाखौ होदों थ' बेबायदि माखासे प्रेक्टिकेल मावनायखौ नुनानै गोबां रायजो राजाफ्रा दिनै BPF खौ समर्थन होदों जोङो बेखौ दाथियै दिनै जों बुंनो हायो आरो बे रोखोमैनो फैबाय थानाय जि MLA नि बिसायख'थि बेजों साफ्रोमबो BPF नि आरो NDA नि दैदेनगिरिफ्रा देरहासार जागोनखौ जों रोखायै बुंनो हायो आं दा बावैसो बुंलांबाय दिनै जोंनि जि समायसाफोर रायजोआ जि हास्थायदों बे हास्थायनाय लुबैनायखौ बिथांमोना प्रेक्टिकेल जादों खामानि मावनानै देखायदों बेजों बांसिन फोथायदों आरो जेब्ला फोथायनो हायो मानसिफ्रा बेयावनो माने गासैबो ज' ज'यै ओंखारो आरो सापर्टखौ खालामो आरो बिदिनो भटखौबो होनानै NDA नि जेसेबांखिनि बिजाथिफोर दङ साफ्रोमबो देरहालांगोन होननानै जोङो रोखायै बुंनो हायो